हाय लोगोफोर आं आरोबाव मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआ जुदि मोजां नांदोंबा नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि चेनेलखौ। थिग नोंथांमोननि नाजानायावसो आंनि बे चेनेला जाफुंसिगोन बायदि मोनदों। जोंनिया दायो नायो जोङो मा खालामनो नागिरदों माने जुदि जोंनि बड' डिपार्टमेन्ट जुदि जोंनि बड' माने राङापारा कलेजखौ बुंदों आं माने राङापारा कलेजाव जुदि नोङो बड' डिपार्टमेन्टआव जुदि नोङो नोंनि माबा मोनसे हरनांगौ दङ डिपार्टमेन्टनि बागै नोंनि माबा मोनसे हरनांगौ दं डिपार्टमेन्टआव जुदि नोंखौ बिहरदों माबा मोनसे फटक बा डिपार्टमेन्टनि वेबसाइटआव नोङो माबा मोनसे बिहरदोंबा नोङो फटक माबा मोनसे बिहरदोंबा नोंनि एग्जामनि माबाफोर माने एग्जामनि आरो नोंनि एडमिट माबा माबि डकुमेन्ट्स बिहरदोंबा नोङो माबोरै बड' डिपार्टमेन्टनि मा होनो वेबसाइटआव बिनि जिमेलाव हरनांगौ नोङो इयाव आं दिन्थिनोसै नोङो माने माबोरै हरनांगौ बेखौ जोङो फार्स्टआवनो थांगोन जोङो नै जिमेलाव थांगोन जिमेलाव थांनानै जोङो नै जिमेलाव थांनानै जोंनि इयाव मोनसे माने कलम बायदि कम्पास मोनसे दङना सिङाव नोङो गोजा ओरै कलम बायदि मोनसे दङना बेयाव कलम बायदियाव थुनानै ओमफ्राय नैयाव गावनि जिमेला ओंखारसिगोन सरगियारि बिजय 79@gmail.com ओंखारदों इयाव टुआव होदो नोङो मा होनगोन बड' डिपार्टमेन्ट @gmail.com होनांगोन नोङो ओमफ्राय बेयाव बड' डिपार्टमेन्ट @gmail.com आव नोंनि बड' सारनि पिक्चार ओंखारगोन ओमफ्राय साबजेक्टखौ नोङो मा होगोन साबजेक्टखौ नोङो मा होनो नोंनि PDF नोंनि माने एन्सार स्क्रिप्ट लिरदो नोंनि डकुमेन्ट्स लिरदो ओमफ्राय एन्सार स्क्रिप्ट लिरदो ओमफ्राय इयाव नों इखौ होबाबो होगोन होआबाबो होआ जेबो माबा गैया इयाव माने गावनि नाम लिरनांगौ गावनि नाम लिरबा लिरगोन लिराबा गैया ओमफ्राय साबजेक्टखौ नोंनि डकुमेन्ट्स लिरना होदो ओमफ्राय मार्कशिट लिरना होदो ओमफ्राय जोङो दायो बेयाव थानानै नोङो जे बायदि मोनसे बुस्थु नुदों नोङो बायदियाव जों मानो थांगोन बायदियाव जोङो माने बिनियाव माने नै एटाच फाइल जोंनियाव बियो माने मार्कशिटखौ जों नागिरनांसिगोन बेयाव एटाच फाइल माने जोङो फाइलाव थांगोन एटाच फाइलाव थांनानै मार्कशिटखौ सेलेक्ट खालामदो नोंखौ जि बिदों सारा जि बिदों बेखौ सेलेक्ट खालामनानै बिदि फैगोन सिङाव नै PDF बायदि फैगोन बेयाव साबजेक्ट बिजय SW सरगियारि बेयाव फैसिगोन बिदि फैनानै जोङो नायो बै बायदि थानाय खनायाव जे मोनसे मोनथाम खना आखान्थिथाम बायदि मोनसे मोनदोंना जोङो दा बेयाव जोङो सार्च माने सेन्ड खालामखांनानै जोङो आंखौ दानना होनि बेखौ माने सेन्ड खालामहरबा थांगोन नालाय बेयाव आंखौ दानना होनि PDFफोरखौ दानना होजोब्बाय बेखौबो दानना होबाय जोङो नैयाव सेन्ड खालामनांगोन जिङाव सेन्ड खालामबाय नै सेन्डिं ओमफ्राय दसे थानानै जोङो मा नायनांगोन दसे थानानै जोङो सेन्ड जादोंना जायाखै बेखौ जे नायनांसिगोन नै दहायनिफ्राय आखान्थिथाम बायदि मोनसे बुस्थु मोन्दोंमोन ना जोंनि बिदि खनायाव गोजौआव ओमफ्राय बिदिनो आखान्थिथाम बायदियाव सेन्डआव थुना नायदो नोङो ओमफ्राय नैयाव फैगोन नोङो मा हरदोंमोन नोङो बेयाव फैजोबगोन बेयाव फैनानै नोङो नैयाव नायबानो नों मिथिगोन थांदोंना थाङाखै जादोंना जायाखै नैफोरो नै थांजोबबाथाय बिदि देखायगोन नोंखौ थाङाबाथाय आरो सोरनाबा SMS फैया थांबाथाय बिदि देखायगोन नोंखौ जाबाय दाना हाखागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्राय मोजां नांनोबा साबस्क्राइब आरो लाइक खालामदो लोगोफोर थेंक इउ